Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय एकदम टेनसन मानो होनबा सप्तासेनि बारबाय क'क्राझाराव अखा दुनियानि हि सुना दोननाय दङ आरो सुनो गोनां दं गाननोनो हियानो गैला आरोना आरो स्टेज रिहार्सेल लाबाय साननैल' लानो मोनबाय स्टेज रिहार्सेलखौनो दा न' सिङावनो फुरा स्टेज बानायनानै माने मा होनो न'फोरखौबो लुनानै न' सिङावनो लागासिनो दङ उपाय गैला खारन जोंना सेप्तेम्बरनिफ्राय ओंखारगोन नालाय बेनिफ्राय दिनै दाथ' 8टा जानोसै रिहार्सेल थांनोसै माने 8टानिफ्राय जागोन आरो दिनै बेनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां दिनै मा होनो मैयायो माने रिहार्सेल खालामबाय थानायाव हरनि रिहार्सेल खालामबाय हठाथनो हासबेन्डआ फन खालामदों आरोना गुड निउस होनबाय आरो मा होनबाय जोङो 69 नेसनेल एवार्ड मोनबाय टिवा फिल्म बानायदोंमोन आरो बिसोर डकुमेन्ट्रि प्रणब ज्योति डेका आरो आंनि हासबेन्डआ बानायदोंमोन टिवा फायार अन द एज आरोना फिल्मनि नामा गुगोलाव सार्च खालामबा नोंथांमोना मोनगोन मैया माने लाइभ रिजाल्ट होबाय थादों आरोना नेसनेल एवार्ड मोनदों एवार्डखौथ' गोबां मोनबाय आंनि हासबेन्डआ सासे फिल्म मेकार आरोना बियो गावनो केमेराबो खालामो एडिटबो खालामो डाइरेक्सनबो खालामो गोबां एवार्ड मोनबाय खिन्थु नेसनेल एवार्डआ बियो मोनसे सेकेन्ड टाइम बायदि जाहैबाय आरो मानो होनोबा आगोल जोंथ' एवार्ड नेसनेल एवार्ड खनसे मोनखांबाय वाटार बुरेल फिल्म होननाय आरोना बियो नागालेण्डआव बानायनायमोन नागाफोरखौ लानानै बानायनायमोन आरोना बेयाव माने मम्फा ट्राइबखौ लानानै बानायनायमोन बे फिल्माबो माने बियो गाव केमेरा खालामदोंमोन खिन्थु डाइरेक्सन खालामाखैमोन एबारना माने प्रणब ज्योतिजों गावदोनो डाइरेक्सन खालामनाय गावसोरनो एडिटिं खालामनाय गावसोरनो प्रडिउस खालामनाय आरोना फिल्माहाय थ' बिराद खुसि मानसिया बहुद बोसोर खस्थ' खालामबाय हासबेन्डआ बहुद बोसोर माने फिल्म बानायबोबाय खिन्थु नेसनेल एवार्डआथ' बहुद गिदिर एवार्ड थ' बेखौ मोननायखाय आंबो जोबोद खुसि कंग्रेचुलेसन बु बिदिनो आगबारिलांबाय थानो हाथों नों जिउआव आंबो खुसि मोनो जेरै आंखौ A to Z आगानफ्रोमबो आंखौ सापर्ट खालामो आंबो नोंखौ अराय सम हानायमानिखौ सापर्ट खालामबाय थागोन नों बिदिनो खुसि था बेखौनो आं लुगैयो बिदिनो मोजां मोजां फिल्म बानायलांनो हाबाय थाथों थ' माने फिल्मनि रिजाल्ट माने खोन्थाहरनाय समावहाय मैयायो आंनि लोगोफोर दंमोन नालाय पार्टि होनोमोनथ' जोंनाथ' बहुद मानसि थ' थोरैना गिदिर पार्टि होनो हागोन हाया थेवब्लाबो हासबेन्ड आंनो एकाउन्टाव फैसा एसे सोना हरदों आरोना बेखौ माने जों सानबाय मेथाइ सिथाइ जानानै माने गारनो बेनिफ्राय बेदरखौनो एसे लायनोसै ओंखामजों जानोसै नंदों आरोना दा जों दखानाव थांनि आरोना थ' नोंथांमोनाबो उइस खालामदो अननानै आंनि हासबेन्डनि थाखाय जेन बेयो साक्सेस आरोबाव जानो हायो माने दा बुंसै सानफ्रोमबो अखा अखयज' मोनलांबाय जों मोनामजोब्बाय मानसिफोरानो गिसि मोनामा होमबा ड्रेसफोरा रानाखै मायाखै ड्रेसाबो मोनाम 6 दिन जाबाय खोमा बारबाय सप्तासे बारबाय अखानायाथ' सुनाया आंना 6 दिननि बारबाय माने रानाखै आरोना ओमफ्राय दा जोंना रिहार्सेल टाइम जाबाय खिन्थु जोङो बेदरखौ लायग्रोना होनसै दा आंनाव केस गैया नालाय केस थाबाथ' सोरखौबा लायनो होनो हागौमोन ओमफ्राय गुगोल पेसो खालामगोन नालाय जों गावनो थांनानै थाब बेदर एसे लाबोनोसै बेदर जायैफोरनो ना एसे लाबोनोसै फिसा पार्टि बेनो हेपि आरोना देनां नेसनेल एवार्डनाथ' फैसा मोनोना होमबाना जोंहा जाफिननोसै आरो बेखौ मोनोना होमबाना जानोसै आरो थांबाय थानोसै दखानाव मा मोनो लोगोफोरना बिराद हेपि आरोना जोंहा बिराद खस्थ' खालामनानै मोनसे फल मोनो फिथाइ मोनो बिराद खुसि मोनोना हासबेन्ड मोननाय माने आं मोननाय माने हासबेन्ड मोननाय गंनैबो न'खरा बिराद खुसि जादों मिथिनानै दा थांनोसै जों दा जों फैबाय दा बाजाराव बेखौ बर' बाजार होनो बरा बाजार दा बर' गिदिर बाजार मोनजायोना बाजार गिदिर क'क्राझार बाजार गिदिराव फैबाय जों दा जों बेदरखौ लाबाय लोगोफोर मानै लाबाय आरोना मानै ओमफ्राय ना लानोसै बेखौनो जासाबनोसै आरो एसे बयबो नांला दे एसे खालामगोन मालाय इयाव मानसिफोर बासिगोन खोमा ना लाबाय आरो ना लोगोफोर गुगोल पे दंना गैया लोगोफोर रिहार्सेल लानो चान्स होआखै जोंखौ स्टेजाव मोनफैबाय जों दा नै सावगासिनो मानै लाबोदों आरोना ओमफ्राय बे ना
दा संसिगोन बिसोरो जों दा मोनजासिगोन रिहार्सेल खालामनोसै आरो दसे रिहार्सेल खालामगासिनो दं लोगोफोर ओंखाम जानो जाथ'वाखै जोंना रेडि दालि रेडि ओमफ्राय आंनि मिस्टार नेसनेल एवार्ड मोननायनि बेदरा 6 किल'मोन आरोना ओमफ्राय नाया साथाम साब्रैल' जाया नालाय खम लाबोदों दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर आंथ' बिसोरनियाव न'आव थांगोन नालाय ओमफ्राय न'आव पार्टिनोसै मा मोननो ओमफ्राय हासबेन्ड मोनाबो एक्सट्रा पार्टि खालामखादों जोंबो फिसाबाबो खालामबाय दिनै